खुलुमबाय लोगोफोर आदै मादै आं दा मानासावनो दं नोंथांमोननो मोनसे रिजर्भ देखायनि कुहुआ रिजर्भआव ओमफ्राय स' लोगोफोर दा नैया भिउआथ' ओरैबायदि सिङाव रिजर्भआव नै जोंना बेखौ लोगोफोर गान्दा होनदों गान्दा देर लोगोफोर ना फुरा कटेज आरोना 1 2 3 4 स' नोंथांमोना लोगोफोर फेमिलि लाना फैनो हागोन आरोखि फेमिलियानो जा गार्लफ्रेन्ड जा लोगो जा नोंथांमोना फैनानै एसे रेस्टबो लानो हागोन आरो ओरैजाय दामानि मानासाबो बन्द' नालाय नोंथांमोना जेब्ला सिजन जागोन नङा होमबा बेयाव फैनोबो हागोन ओरैनो सिजन गैयाबो नोंथांमोना बेरायनानै रेस्ट लानो हागोन लोगोफोर नै भिउखौ नाय लोगोफोर दा नै फैगासिनो दं बेरायनो आरोना बिसोरबो बहानिफ्राय फैदोंनो बेरायफैदों आरो लोगोफोर थ' नोंथांमोनाथ' लोगोफोर मिथिखाबाय स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा लोगोफोर भिडिअ शेयार खालामनो थाखाय मानो होनबा नोंथांमोना मानास नेसनेल पार्कआव फैब्ला नोंथांमोननि थाखाय हमस्टे लडिं फुडिंआ जेबो टेनसन गैया होननासो आं शेयार खालामदों आरो लोगोफोर नोंथांमोना अनलि फैबानो जाबाय नोंथांमोना नायनो फैबानो जाबाय दै स' लोगोफोर दा आङो कुहुआ रिजर्भनि माबाखौ रिजर्भखौ शेयार खालामबाय बेखिनियानो लोगोफोर भिउआ नै आरो दा दसेयाव आं देखायबावनोसै आंनि रेस्टुरेन्टआ बिदि आरो लोगोफोरनि रेस्टुरेन्टआ नेचारेल हावाजों लोगोसे नोंथांमोना मानासाव फैबोला आरोना गोबां रिजर्भ दं आं दा बेखौल'सो देखायदों नोंथांमोना फैनो हागोन आरो दै अके लोगो